खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 27 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांनो हागौ। गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन। जेंना गोनां सान। वृष राशि नखराव दावराव-दावसि जानो हागौ। गोसोआव दुखु आरो अशान्ति मोनगोन। साना गाज्रियै बारलांगोन। मिथुन राशि सोलोंथाइ लानो थाखाय मोजां खाबु मोनगोन। फोरोंगिरि आरो देरसिन सुबुंनि बोसोन लायोब्ला जाफुंसार जानो हागोन। मोजां सान। कर्कट राशि नखराव माइ माइरं रां रुफा जोबस्रांगोन। गोबां दुखु दाहा सहायनांनो हागौ। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। सिंह राशि गोजान लामा दावबायोब्ला देहाया खस्थ' मोननांनो हागौ। सानै हयै आगान सुरनाया गोनां। गाज्रि सान। कन्या राशि गोबां रां खहा जानो हागौ। गोजान लामा दावबायनायनि सिगां गोबां खेब सानग्रोनाया गोनां। जेंना गोनां सान। तुला राशि गोसोनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गावनि गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ बायनानै लानो हागोन। गोजोननि सान। वृश्चिक राशि जेखि हाबा मावनो लाया मानो जाफुंसारनाय मोनगोन। गोसोआ गोजोन सान्थि मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि हेंथा गोनां सान। मावनो लानाय खामानिफोरा फैमाल जागोन। गोसो हमथाना थानाया गोनां। मकर राशि देहा सावस्रिया गोग्लैसोनो हागौ। गिदिर बेराम आजार जागोन। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। कुम्भ राशि गोसोआव मोजां मोननायनि सानस्रिया जायगा लागोन। गावनि लुबैनाय बायदि जिउनि आंगो लोगोरिजों लोगो मोनलायगोन। रंजा खुसिनि सान। मीन राशि गावनि जिउआव गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ मोनफुंजोबनो हागोन। गोसोआ गोजोन खुसि मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।